गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। तामुलपुर जिल्लायाव आसाम पन्चायत आरो गामियारि जौगाखां थिकादार मावफारिफोरा मोनसे गोख्रों सोमावसारदों। तामुलपुर जौगाखां खोन्दो आरो नाग्रिजुलि जौगाखां खोन्दोनि लांगोना मोखाङाव गासै मावफारियाफोरा खामानि मावनायखौ बन्द' खालामनानै गोख्रों धर्ना होयो। जायनि थाखाय बन्द' सोमावसारनायनि थाखाय तामुलपुर आरो नाग्रिजुलि गामियारि जौगाखां बिफाननि गोनांथार खामानिफोरा थाबथानानै दं होननानै खौरां मोननाय जादों। बावैसो सान सिगां दिल्लीयाव बमा बेफ्रुनायजों लोब्बा लाखिनानै ससियेल मिडियायाव उदखारि मदद होनाय बिबुंथिनि हेंथायै चिरांनि पानबारि पुलिसाव सासे सुबुंखौ खादों होननानै खौरां मोननाय जादों। हमजानाय सुबुंखौ आब्दुल लतीफ 40 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनो हादों होननानै मिथिना मोन्दों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुंसारि सुबुंसा मोसाहारिखौ जोबथा बिदाय होबाय। डिमाकुसियाव दिनै गोबां रायजो राजा मेलेमजिबि थुनलाइ सिबियारि गेदेमाफोरा बेयाव बाहागो लायो। बिसि अनसुमै काख्लारि मोसाहारि फिसाजो अनसुलि सबेता मोसाहारि आरो गोबां बाय बाहागिफोरखौ एंगारलाङो। मिरु थुनलाइ आफाद जिल्ला एबसु डिमाकुसि एबसु गुदि बर' थुनलाइ आफाद डिमाकुसि बाथौ बियाब गेलेमु आफाद डिमाकुसि जौगाखां आफाद चेम्बार्स अफ कमार्स डिमाकुसि शेखर शंकरदेव हायार सेकेन्डारि स्कुल UN एकाडेमि UN ब्रह्म हाइ स्कुल पश्चिम फाटला बायदि आफादफोरजों लोगोसे फरायसाफोरा जोबथा मान बावहरो। मख'नो गोनांदि जोबथा हां बोनाय समसिम बिथाङा फोरोंगिरिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबाय थादोंमोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयेरा रुंसारि सम एबा बिदाय होनाय समावबो बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। गसाइगाव पुलिस थानायाव लाट मण्डल रहितस नार्जारिनि हेंथायै गसर थिसनदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सार्कोल मावख'आव गोदानै रां जाख्ल'नायनि अजद सोराङाव फैदों। जायनि जाहोनाव सुबुंफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिदों। मावख'नि सासे लाट मण्डल जायनि सिनायथिखौ रहितस नार्जारि होनना सिनायथिनाय जादों। बिथांनि सायाव हा रेबगान्थिखौ लानानै गोबां बेले बेजे आरो थगायनाय खामानिफोरनि अजद थिखांदों। अजद होनाय बादिब्ला बे जेंनाया 2 नं बुरि साथाम गामिनि थागिबि रुंसारि मुजिबुर रहमाननि मोनसे हा खोन्दोनि सायाव जादों। मुजिबुर रहमाननि थैनायनि उनाव बिथांनि आयेनारि उनमोनगिरिफोरा हाखौ मोननांगौमोन। नाथाय लाट मण्डल रहितस पाट्टा होनायनि मुङाव सहि लानानै हाखौ बमब्राबिल गामिनि थागिबि शाहजान आली आरो सहजत आलीनो फाव फान्दायनानै नामजारि खालामनानै होदों होननानै अजद होदों। अजद होगिरिफोरा बुंबावदोंदि बिसोरनि सागानफोरखौ सोलो आरो थगायनायनि गेजेरजों लानाय जादोंमोन। जाथायखौ लानानै गसाइगाव कर्टआव केस होनाय जादोंमोनब्लाबो थार बिजिरनायखौ मोनैलाय दिनै लाट मण्डल आरो फाव फान्दायनानै हा लाग्रा सहजान सहद आली बिथांमोननि मुङै गसाइगाव पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जायो होननानै मिथिना मोन्दों। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों BTC सरकारखौ बेनि सायाव राहा लानो खावलायहरदों सैनांनाय सुबुंफोरा। लाइमोन BPF दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बेफ्रुसार बिबुंथि होदों। UPPL राजखान्थि हान्जानि फारसे गोख्रों बिजिरथाय फोरमायदों प्रहलाद ब्रह्म बिथाङा। थांनाय 4 बोसोराव UPPL सरकारा मावनो हायै खामानिफोरखौ आथिखालनि BTCनि BPF सरकारा दानसेयावनो मावगासिनो दं होननानै बुंथियो। लोगोसे एबसुनि सोमावसारनाया मोनसे नाटकसो होननानै बुंबावो बिथाङा। आरो क'क्राझाराव BTR कन्ट्राक्टर गौथुमनि गाहाय नेहाथारि फेरगाव BTC बियाबनि TCLCनि चेयारमेन बिक्रम दैमारियाबो माखासे बाथ्रा बुंथिदों। जायफोर कन्ट्रेक्टरफोरा गोजाम सरकारनि समाव माखासे बिलफोरा पेन्डिं जाना दंमोन। बे पेन्डिं जानानै थानाय बिलफोरखौ थाबैनो मोननो हासिगोन होननानै बुंथियो बिथाङा। क'क्राझार सहरनि गेजेराव सुबुंफोर हान्थिग्रा फुटपाथ गेजेराव गणेश मुसुखा लुनो नागिरनायनि सायाव सासे गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरीया फेसबुक पस्टआव माखासे बाथ्रा लिरदों। गावनि पस्टनि गेजेरजों सुबुं थावनिनि गेजेराव आरजाथावै मुसुखा लुनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै ओरैबायदि फोरमायदों। क'क्राझारनि सासे गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरी बिथाङा क'क्राझारनि लायन्स क्लाबआव क'क्राझार JD र'डआव थानाय प्रगति भवननि साखाथियाव थानाय शहीद बेदिनि खाथि फुटपाथनि लामानि सेराव थानाय हाखौ दखल खालामनानै गंसे गणेश मुसुखा बानायनो थांगासिनो। साननैसो सिगाङाव कमिटिया बिनिनो अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय BTCनि एम मनमोहन ब्रह्मखौ हांख्रायनानै बिनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनजेनो होननानै बुङो बिथाङा। नाथाय बेयो मोनसे गोब्राब सोंलु सिखांदों। मोनसे मुखुब सुबुंफोरनि थांलाय फैलाय हान्था मेलानि लामा फुटफोरावनो गंसे मन्दिरा माबोरै लुनो हायो? बेफोरबायदि दखल खालामनाया थाबायग्रा सुबुंफोरनि थांलाय फैलायखौ होबथानायनि अनगायैबो सुबुं थावनि आरो शहीद बेदी मोन्नैनिबो गोथारथिखौ नेवसिनाय जादों। फोथायनाय आरो सिबिनाया गमामायैनो गावारि आरो सन्माननि गेजेरजों जानो हागौ। नाथाय फोथायनायनि एबा सिबिनायनि मुङाव मोनबो हाबाया सुबुं रैखाथि नोगोरारि आब्रुथि एबा रायजोआरि सम्पथिफोरखौ आघात होनानै जानो नाङा। गोबां लांदां आरो आरजाथाव जायगाफोर दं जेराव बेबायदि मन्दिरखौ रायजो राजाफोरनि जेबो जेंना खालामा लासिनो मान होनानै लुनो हायो। टाउन एन्ड कान्ट्रि प्लेनिं डिपार्टमेन्ट आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ थाबैनो बेखौ नायबिजिरनायनि राहा लामा आखायाव लानांगौ होननानै लिरदों बिथाङा।
दिनै बेलासि 2:15 रिंगासो समाव कारिगाव क'क्राझार लामानि आमगुरि ओनसोलाव मोनसे कार जाब्रबथायाव सासे सुबुङा जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। मिथिना मोननाय बायदिब्ला क'क्राझारनिफ्राय बङाइगाव फारसे थांनाय गारिया लामानिफ्राय स्लिप मारिनानै खहा जायो। जोखोम जानाय सुबुंखौ क'क्राझारनि सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि (CIT) नि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। बिथांखौ थाबैनो फाहामथायनो थाखाय क'क्राझारनि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। फैबाय थानाय 2026 बोसोरनि फेब्रुवारि दाननि 11 निफ्राय 13 अक्ट'सिम गसाइगाव सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्राजों नांजाबनाय चौधुरी थाटआव बाथौ खेराइ फोरबो जानो थांगासिनो दं। बेखौ नोजोर बोनानै हान्था मेलानि सुबिदानि थाखाय संकस खेराइसालिसिम थांग्रा लामाखौ मावफुंनो थाखाय बेखेवनो हायो। जमदुवारा समस्तिनि MCLA उइलियाम नार्जारी बिथाङा बेबादि आंनि समस्तियाव आगु खामानि मावफुंना होनो थाखाय आंखौ दिनै बिथोन होनायनि थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ हामबाय होयो होननानै बुंथियो MCLA बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।